हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान रादाबनि भिडिअ बरायनानै लाहरबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अलाव थुनानै हो। फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। इरान हादरनि हादरगिरि थामहिनबा प्रेसिडेन्ट इब्राहिम रईसीआ हेलिकप्टारनि जाब्रबथायजों जिउ गोमानो गोनां जाबाय। बिथांजोंनो लोगोसे इराननि फरेन मिनिस्टार थामहिनबा बिदेश मन्त्रि हसेन आमिर आब्दुल्लाहियान आरो सा 9 सुबुंफोराबो रुंसारि जानायनि खौरांखौ मोननो हादों। बिथांमोननि हेलिकप्टारनि खामख्रबनायखौ आजारबैजाननि हाजोआव मोननो हायो। हेलिकप्टारा 19 मे रबिबारखालि मोनाबिलिनि 7 रिंगायाव जाब्रबथाय जायो। जाब्रबथाय जानायखौ मिथिनानै हरनि समावनो रैखाथि हानजाफोरा संदाननायखौ जागायो। नाथाय जोबोर अखा हानाय, गुसु बोथोर आरो खुवा खोबनायनि जाउनाव गोबां हेंथा फैयो। बै संदाननाय समावनो आरोबाव 3 रैखाथि बिफाननि मावथिफोराबो गोमाबावो। मख'नो गोनांदि जाब्रबथाय जानाय हेलिकप्टाराव हादरगिरि इब्राहिम रईसी, बिदेश मन्त्रि हसेनजों लोगोसे बारग' आजारबैजाननि गभर्नर मालिक रेहमती, 2 पाइलट आरो सासे क्रू चिफ, सिकिउरिटिनि गाहाय आरो देहा बेंगिरिफोरा दंमोन। फोरमायनाय बादिब्ला आजारबैजाननि हादरगिरि इलहाम आलियेभजों लोगोसे इराननि हादरगिरिया आजारबैजानाव गंनैबो हादरा जथायै लुफुंनाय गंसे डेमखौ बेखेवनो थांनानै फैफिननाय समाव बे जाथाया जायो। गवालपारा जिल्लानि दुधनैयाव थांनाय 3 मे खालारखालि 2 बर' हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामनाय आरो सासे बर' सेंग्राखौ बुथारनायनि जाहोनाव दुंहाव थासारि सोमजिगासिनो दं। गवालपारा जिल्लानि दुधनैनि साखाथियाव थानाय बालापारा गामिनि 2 बर' हिन्जावसाखौ 3 मे खालारखालि बैसागु बिदाय फोरबो हाबाफारियाव बाहागो लाखांना न' फारसे फैफिननाय समावनो 3 दुथांफोरा हमनानै जिनाहारि खालामो। जिनाहारि खालामग्रा सुबुंफोरा फारियै धन आली तालुकदार, बाहार आली आरो रेहमान आली। जिनाहारि खालामनाय जाथायखौ मिथिना मोननानै गामिनि सुबुंफोरा टांगाबारि बांगाल गामियाव थांनानै धन आली तालुकदारनि न'आव सावरायनो होनना थांनाय समाव गामिनि सुबुं आरो धन आली तालुकदारनि नखरजों बुलायनाय जाथाय जायो। बै समाव गोबां सेखा जाथि जं लानानै सावरायनो थांनाय सुबुंफोरनि सायाव गाग्लोबो। बै समावनो हिरनमय खाख्लारिनि बिखुङाव धन तालुकदारनि बिनानाव पारमिना बेगमआ देगारजों सुयो। बै जाथायनि उनाव जोखोम जानांनाय साफ्रोमखौबो देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय दैथायहरो आरो देहा फाहामसालियावनो हिरनमय खाख्लारिया रुंसारि जानो गोनां जायो। जाथायनि उनाव पुलिस बिफाना जिनाहारि खालामग्रा साफ्रोमखौबो हमो आरो गामिनि सुबुंफोरा सावरायनो थांनाय समाव गाग्लोबनाय आरो मानसि बुथारनायनि दायाव धन आली तालुकदारनि बिदा शेखबर आली आरो बिनानाव पारमिना बेगमखौ खायो। मख'नो गोनांदि धन आली तालुकदारा दानथामसो सिगां गुबुन सासे हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायावनो जोबथेसालियाव थानानै बेइलावसो ओंखारनानै दंफैयोमोन। बै जाथायखौनो दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय राभा फरायसा आफाद, दुलाराय सूत्रधर फरायसा आफादा नखराव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे दायनिगिरिखौ फासिनि साजा होनांगौनि थाखाय दाबि खालामो आरो फासिनि साजा होनांगौनि थाखाय सोमावसारनोबो फोसावो। लोगोसे धन आली तालुकदारनि नखरानो बेबादि जाथायजों लोब्बा दंजोबो, बेनिखायनो बिसोरनि न'खौ बुलडजार लगायनानै सेफायना होनांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा गोख्रोङै बुंथियो। काछाराव मोनसे दुखुनांथाव जाथाय सोमजिदों। 3 सुबुङा दैखर एबा खुवायाव गोग्लैनानै अबथिरा रुंसारि जानांदों। बे जाथाया काछारनि लक्ष्मीपुर ट्रेक्टर सिलायाव जादों। गिबियाव मासे दाउआ दैखरनि सिङाव गोग्लैलांदोंमोन। बै दैखराव गोग्लैलांनाय दाउखौ बोखांनो थांनायाव 3 सुबुङा दैखराव गोग्लैलांनानै गावसोरसो जिउ गोमानो गोनां जायो। जिउ गोमानाय 2आ बिदा फंबायमोन। जिउ गोमानांनाय सुबुंफोरा जाबाय फारियै अमित सेन आरो 2 बिदा फंबाय फारियै मनजित देब आरो प्रसन्नजित देब। गोग्लैलांनायनि उनाव 1 घन्टासो नाजानायनि उनाव 3खौबो बोखांनो हायो। लोगो लोगो सिलचरनि देहा फाहामसालियाव दैथायहरदोंमोनब्लाबो 3खौबो थैबाय होननानै डक्टरा फोसावनानै होयो। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नो होननानै सानबाय। गोजोन्थों।